खुलुमबाय, गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गिबियावनो आंनि नार्जारि चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै आं नोंथांमोननि थाखाय गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय। आसा खालामो भिडिअखौ जोबजासे नायलांगोन होनना। दिनै आंनि देहाया बांद्राय मोजां नङिलाय आरो बेराफारसेथिं जों गामियाव जोंफ्रुद ना मोब्लिब बुङो बेबो गैया। बेनिखायनो दिनै भिडिअ बानायनो सानदोंमोन आं आरो आंनि साबस्क्राइबारफ्राबो दिनै गाबोन भिडिअखौ नायाखै, महाय आलासि जाहैजोबलाखो मिथिले आं। जिखुनु भिडिअआ आंने बारा नायजायाखै, बेनिखायनो दिनै बयनिसिमबो खावलायनो सानदों जे अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायनानै होयो खावलायनाय जाबाय। जेन' नोंथांमोननि हेफाजाब मोननानै भिडिअनि गेजेरजों मोजां गाज्रि आरो गाबनाय मिनिनाय बायदि बायदि खौरांफोरखौ लानानै नोंथांमोननि खाथियाव जेन' फैनो हायो। बेजों लोगोसे दिनैनि भिडिअआ बेखिनियाव जोब्बाय। लोगोफोर, भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय बयनिसिमबो गोजोन्थों।